Hi everyone, गिबियावनो खुलुमहरबाय लोगोफोर बयनिसिमबो वेलकाम बेक टू माय चैनल। ओमफ्राय नै लोगोफोर हाबा जानो ओंखारलायबाय, नै गिफ्टबो लाखाबाय। ओमफ्राय जोङो दा बिजनि थांगासिनो नै जोङो लोगोफोर, माने हाबाया बिजनियावसो नालाय। ओमफ्राय नै लामायावनो डेक'रेसन खालामनाय, सोरनिबा हाबा लामायाव डेक'रेसन खालामनाय नुलांबाय जोङो। ओमफ्राय जोङो दा थांगासिनो आरो बिजनि मोनहैथ'वाखै, थांगासिनो नै। बोथोराबो ओरैबायदि गरम जानानै होबायना, आयौ माने बोरैबा हथात गरम जानाय मोनथारबाय। बोरैबा गरम हाव हाव मोनजोबलायनाय जाबाय आरो। लामायाबो गोजान ना, ओमफ्राय नै जोङो मोनफैबायबो माबायावहाय, हाबाथिलियावहाय मोनफैबाय आरोना जोङो। नै गय बागान, थालिर बागान दंसोगारो। Hey, just me. हाबा जाहैनोसै? Just me. हाबा जाहैनोसै? फै। मोनफैबाय आरोना नै जों लोगोफोर हाबा जायगायावहाय, हाबाथिलियावहाय मोनफैलायबाय। नै पेन्डेला बेनिफ्रायनो थारो, एकदम स्टार्ट जालायबाय। डाइनिं हल जानाय खोमा। नै लोगोफोर हाबजेनबाय जोङो। नै बेनो गेटनि डेक'रेसन आरोना, नै मोजां बानायथारदों डेक'रेसनखौबो गेटनिफ्रायनो। ओमफ्राय एबार हिन्जाव गोदानखौहाय नायनोसै आरोना जोङो। ओमफ्राय लोगोफोर नै जोङो सफैनानै दसे रिसेपसन हलावहाय जिरायबाय। ओमफ्राय ओरैनो बिदिनो नायलाबायबाय आरो जोङो, कफिबो लोंखांबाय जोङो, दसे जिरायनानै थाथ'बाय आरो बावनो। ओमफ्राय नै लोगोफोर जोङो दा हिन्जाव गोदानजों एसे रायज्लायनो होननानै ओंखारबोबाय आरोना। हजों दसे जिरायनानै रेस्ट लानानै कफि आरि लोंनानै नै जों ओंखाम जाफैबाय आरोना, ओंखाम जाग्रायावहाय। ओमफ्राय नै लोगोफोर मा होननो, आंहाथ' मिरामिससोलाय दिनैबो, मंगलबारसो गोग्लैनानै होलायबाय। ओमफ्राय नै मालाय बिस्रा बेदर जादों। जोङो जाखां लोंखां दसे थाबायबोलायबाय लामाथिं, जोङो गार्डेनाव थांनो नागिरदों आरोना। नै गार्डेनाव फैलायबाय जोङो, दसे माने एसे बेरायहैनो थांसै होननानै फैलायबाय आरोना जोङो गार्डेनाव। दिनै आरो खनसे फैबावलायबायना, बिजनियाव हाबा जाफैदोंमोन ना, ओमफ्राय नै फैबावबाय जोङो बेयावहाय बेरायफैबावबाय आरोना। माबा जाबाय, रेस्टुरेन्ट बायदि जाबाय बेहाय, टेबोलाबो दंफां गोजा। मानसिफोर फैनायखाय बै अन्थाइखौबो एसे डिजाइन होसिनदोंदां।
아유. 그래 말이 맞아. दिनै बिफां सायाव जिरायना थाबाय जोङो माने मोखां ओरै गल फैना बिदि जाबा सारि माबा फैबा ओमफ्राय लोगोफोर दिनै माने बिराद भिर आरोना मानो होनोबा बे हाबा जाफैग्रा मानसिफ्रानो माने बेरायफैनो फैदों आरो बेयाव बेनि थाखायनो बिराद भिर खाथिबो नालाय ओंखायनो मानसिफ्रा माने बेरायथावथाव नायथावथाव फैयो आरोना बिराद मानसि दङमोन दिनै एफा गरमावनो नायदो आंहा मुजा गानबोलायबावदों आं सानदोंमोन माने दाखालि खनसे फैनायाव एसे गुसु गुसु मोननायखाय दाबो गुसु मोनगोन खोमा सानदोंमोन आरो आङो ओमफ्राय जोङो नै हाबायाव फैफिनलायबाय ओमफ्राय मामनाबो फटक लाबाय आरो माने जोङो ओंखारनोसै आरोना हाबानिफ्राय जोंहाबो माने लामा गोजान नालाय ओंखायनो एसे थाब थांनानै थाब फैबाय आरो जोङो ओमफ्राय नै लोगोफोर जोङो माने दाखालि हाबा जाफैखांबायमोन ना बिजनियावहाय खनसेबावहाय बे जायफोर आं सिगांनि भिडिअखौ नायदों बिसोर मिन्थिगोन आरोना ओमफ्राय बिसिनावहाय नैबे बाबामोनावहाय दसे हाबफैबाय जोङो जोंनि बाबा बिहावनि बिदानि न' आरो बियो बेवहाय दसे हाबफैनानै माने गोबावजोंसो फैनायबो जायो नालाय फैबाय थानायबो जाया ओंखायनो हाबबोबाय आरोना जोङो दसे गाखोथ'दो दे आबैखौ लाफा बाय बाय थाथ' बाजै औ दे जोङो नै ओमफ्राय बे हाइरड सेरावहाय थोरमुस फाननाय नुनानैहाय ओंखारबाय आरो बे थोरमुसखौ लांसै होननानै ओमफ्राय आं जानाय नायनोसै आरो एकदम मिठा কিমান হ'ব এতিয়া ডাঙৰ ল'লে অলপ বেছি হ'ব 3 কেজি 3.5 কেজি 4 কেজি गोथाव बैग्रिया बेबो गोदै आरो जानो बानाय खाবলৈ বৰ ভাল পানী আছে না অলপ ধুই দিয়েতো मोनसे